खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारनिफ्राय भिजन डकुमेन्ट हाबाफारि लादों आरो बे भिजन डकुमेन्टारि हाबाखौ हाग्रामा महिलारि बिथां थामहिनबा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे भिजन डकुमेन्टआ भिजन डकुमेन्ट नङा, बे जाबाय कमिसन डकुमेन्ट होननानै अजद होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। प्रमद बर' जिमान भिजन डकुमेन्ट बाकी এইবিলাক কমিশন ডকুমেন্টহে ক'ব লাগিব। আমি কমিশন লোৱা ডকুমেন্ট এইবিলাক भिजन কিবা বনাই পেলাই আৰু পইচা ওলাবহি। जेराव नोंथांमोना मिथिगौदि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकार थामहिनबा प्रमद बर'नि थांखि बायदियै बिटिआर ओनसोलखौ गोजोन थासारि खालामनाय आरो जौगानाय सोलोंथाइ बिथिंजों लोगोसे गेलेनाय बिथिं बायदि बायदि बिथिंखौ नोजोर होनानै गोबां माने भिजन डकुमेन्ट खालामनाय जादों आरो मिशन लानानै खामानि मावनाय जादों। नाथाय बेफोर मोनफ्रोमखौबो नेवसिगारदों हाग्रामा महिलारि बिथाङा थामहिनबा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि भिजन डकुमेन्ट नङा बियो। प्रमद बर'नि बे भिजन डकुमेन्टआ कमिसन डकुमेन्ट होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। जेराव नोंथांमोना मिथिगौदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआरखौ गोजोन थासारि मोनसे समायना बड'लेण्ड बानायनो थाखाय गोबां मानि भिजन मिशन बायदि बायदि लानानै खामानि मावबाय थादों आरो बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा थोंजोङै नेवसिगारदों आरो थोंजोङै फोरमायदों दि प्रमद बर'नि बे भिजन डकुमेन्टआ भिजन डकुमेन्ट नङा, बेयो जाबाय कमिसन डकुमेन्ट थामहिनबा रां जाख्ल'नायनिसो मोनसे खामानि बायदि बायदि खामानि मावनानै बेफोरबायदि मिशन बायदि बायदि लानानै रां जाख्ल'नोसो बेफोरबायदि मिशन बायदि बायदि भिजन डकुमेन्ट बायदि खामानिखौ लादों होननानै बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा थोंजोङै बे समाव सोंखारिदों। जेराव नोंथांमोनखौ गले गले फोरमायोदि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि जौगानाय सोलोंथाइनि जौगानाय गेलेनायनि जौगानाय ओनसोलनि जौगानाय बायदि बायदि बिथिंखौ नोजोर होनानै गोबां मानि मिशन लानानै खामानि मावबाय थादों, गोबां मानि मिशन बेखेवदों आरो बेफोरजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय एबा बिथांनि दैदेननायावनो भिजन डकुमेन्ट हाबाफारि लानाय जादों आरो बे भिजन डकुमेन्टखौ कमिसन डकुमेन्ट होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बिदिब्ला दानिया फैदो हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा भिजन डकुमेन्ट लादों आरो बे भिजन डकुमेन्टनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। प्रमद बर' जिमान भिजन डकुमेन्ट बाकी এইবিলাক কমিশন ডকুমেন্টহে ক'ব লাগিব। আমি কমিশন লোৱা ডকুমেন্ট এইবিলাক भिजन কিবা বনাই পেলাই আৰু পইচা ওলাবহি, পইচা ওলাই পেলাই খাব, সেইটোহে। প্ৰমদ বৰ 4.5 বছৰৰ বেছি পাৰ হৈ গ'ল। আজিৰ দিনত যিমানেই নকয় কিয় কোনো পাব্লিকে তাক বিশ্বাস নকৰে, কোনো জাতিয়ে বিশ্বাস নকৰে তাক। প্ৰমদ বৰ' যিমান ভিজন ডকুমেন্ট বাকি এইবিলাক কমিশন ডকুমেন্টহে ক'ব লাগিব। আমি কমিশন লোৱা ডকুমেন্ট এইবিলাক भिजन কিবা বনাই পেলাই আৰু পইচা ওলাবহি, পইচা ওলাই পেলাই খাব, সেইটোহে। প্ৰমদ বৰ 4.5 বছৰৰ বেছি পাৰ হৈ গ'ল। আজিৰ দিনত যিমানেই নকয় কিয় কোনো পাব্লিকে তাক বিশ্বাস নকৰে, কোনো জাতিয়ে বিশ্বাস নকৰে তাক। প্ৰমদ বৰ' যিমান ভিজন ডকুমেন্ট বাকি এইবিলাক কমিশন ডকুমেন্টহে ক'ব লাগিব। আমি কমিশন লোৱা ডকুমেন্ট এইবিলাক भिजन কিবা বনাই পেলাই আৰু পইচা ওলাবহি, পইচা ওলাই পেলাই খাব, সেইটোহে। প্ৰমদ বৰ 4.5 বছৰৰ বেছি পাৰ হৈ গ'ল। আজিৰ দিনত যিমানেই নকয় কিয় কোনো পাব্লিকে তাক বিশ্বাস নকৰে, কোনো জাতিয়ে বিশ্বাস নকৰে তাক। প্ৰমদ বৰ' যিমান ভিজন ডকুমেন্ট বাকি এইবিলাক কমিশন ডকুমেন্টহে ক'ব লাগিব। আমি কমিশন লোৱা ডকুমেন্ট এইবিলাক भिजन কিবা বনাই পেলাই আৰু পইচা ওলাবহি, পইচা ওলাই পেলাই খাব, সেইটোহে। প্ৰমদ বৰ 4.5 বছৰৰ বেছি পাৰ হৈ গ'ল। আজিৰ দিনত যিমানেই নকয় কিয় কোনো পাব্লিকে তাক বিশ্বাস নকৰে, কোনো জাতিয়ে বিশ্বাস নকৰে তাক।